गोदान दिल्ली रेलवे स्टेशननिफ्राय जन्तर मन्तर फारसे फैनाय लाइमोनफोरनि होंगो दोंगो गोबां नुनो मोनदों। स' खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आइ हप, आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान एबा दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों, चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअ'खौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ' बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। भिडिअ'खौ फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव आरो भिडिअ'खौ शेयार खालामनानै हो, जाहाथे साफ्रोमबो बे भिडिअ'खौ नुनो हायो। स' गोदान दिल्ली रेलवे स्टेशननिफ्राय जन्तर मन्तर फारसे फैनाय गोबां लाइमोनफोरनि होंगो दोंगोखौ नुनो मोननाय जादों। गोबां अखा हादों। स' गोबां अखा हादोंब्लाबो गावसोरनि गोहो एबा पावारखौ बा एनार्जिखौ दिन्थिदों लाइमोनफोरा। नुनो मोनोदि हादराव फिन खेबसेबाव मोनसे गिदिर सोमावसारनायनि फारसे दावगालांगासिनो दं। स' गोदान दिल्लीनि रेलवे स्टेशननिफ्राय जन्तर मन्तर फारसे फैनाय लाइमोनफोरनि होंगो दोंगोनि जि फुटेज बा भिडिअ'आ आंनि आखायाव सफैदों, बे भिडिअ'खौ आं पाब्लिश खालामनानै होनाय जाबाय। भिडिअ'खौ फुल नायजोबबानो जाबाय।